फैबाय थानाय नैबे जाबाय थानाय बिटिआर हाबनायनि सायाव आंनि सायाव जे सोंनो फैदों आंनि गोजोननाय गोजोनि बेनि थाखाय आं बिथांमोनखौ जोबोद गोजोनदों आरो बिथांमोनखौ आं साबायखर होदों जे आंनि न'आव फैनानै जे जोंनि गोसोआव दुखु मोननायफोरखौ जे बिथांमोना सोंनो फैदों जोबोद आरो बे रादाबनि गेजेरजोंनो आङो फंनैसो बुंनो गोसो जादों। आंनि बुंनांगौआ बेनो जोङो 1987 मायथाइनिफ्राय बर'लेण्डनि थाखाय जोङो सोमावसारबोदों। 1983 मायथाइयाव जोङो बिटिसि एकर्ड खालामनानै जों सारेन्डार जादों। बिनिफ्रायबो जोङो बाहाय फैलार जाबोदों आरो नैथियाव बिएलटिनि दिनाव जिथु सुक्ति जादों बेयावबो जोङो फैलार जाबाय। थामथियाव जोङो दा मिथिनो मोन्दों जे जोबथा जोंनि बर' सुक्ति बे बर' सुक्तियाव जोंनि इन्टार गहपुर आरो लोगोसे लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिमुलगुरि गामिसिम ओरै सदिया नङा जोंनि लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिमुलगुरिनिफ्राय लानानै जोंनि बिटिआरआ जागोन होननायाव जोंहा सुक्ति खालामनायाव जोङो गोजोनदों जायखिजाया आरो बेखौ आबुं जाफुंसारगोन होननानै जोङो आसा फारिबाय थादों। खिन्थु दा फैयै जों नुदों जोंनि माखासे एरियाफ्रा मोनसे मोननै गामिफोर हाबदों। अब्लाबो जोङो बे समाव गोजोननायाव दङ, जों धर्ज'आव दङ, जोंनि बे एलेकायाबो हाबगोन। नाथाय दुखुनांथाव बे बारावबो दासिमहालागै जोंनि माखासे बे अरुणाचल बर्डार थानाय गामिफ्रा सोरबा एफआरसि मोननाय गामिफ्राबो दासिमबो हाबाखै आरो सोरबा मोनैयाथ' जुक्तियावबो गैला, जों बेखौ बुंनो गैला। जोंनि गामियानो दिनै एफआरसियाव हाबाखै जारु जोङो बेखौ दुखु मोनबाबो मोनसे आयेननि गेजेरजों एफआरसिया जिथु लाजादों बे हिसाबै जा दुखु मोनब्लाबो जों बेखौ गावखौनो गाव जों बानजायदों। नाथाय जोंनि खाथिनि जिथु गामिफोर दरंपुर, ककिला बालिगाव, राजपुर, लांदांपारा, कराइगुरि बे बर्डार बे गामिफ्रा बेसेबांबा गोबाव समनावनो दिनै बिसोरो एफआरसि मोनबाय, नाथाय बिथांमोननि गामिया दिनै बिटिआरआव इनक्लुड जायाखै। बेफोरखौ नायनानै जोङो खोब दुखु मोनदों आरो बेफोरो जाहाथे जानांगौमोन। दिनै माबायदि मावदों बिथांमोना, सुक्तिखौ माबायदि खालामदों जोङो खुनु मोनदांस' हायाखै। नंगौना नङा जोंनाव गोनो गोथोआ जाबाय थादों। गोबां समफ्राव फैयो जोंनि गहपुर ओनसोलनि गासैबो बर' गामिफ्रा बिटिआरआव हाबगोन बुंफैनायलाय जोङो लिडारफोरनि खोथाखौ जों खोनासंनानै जों गोसोफ्राव जों गावखौनो एसे बानजायनानै जोंनि दुखु मोननायफोरखौ जोङो गोजोनग्लाय होनानै लादों। खिन्थु दिनै निउस मिडियाफ्राव जों नुयोब्ला जों आखौ दुखु मोनफिननाय जायो। बेनिखायनो आं खावलायनो गोसो जादों दानि जिथु बिटिआर सुक्ति सायकर बिथांमोना जिहेतु जेरैबायदि सुक्तियाव दङ बे सुक्तिखौ जाहाथे ए टु जेड माने गासैखौबो मावफुंजोबनांगौ, मावफुंनो थाखाय आङो खावलायहरदों जे बिदि बादख्ल' बुदख्ल' जाहाथे खालामा। जों गावनि बर' जातिफ्रा जाहाथे गामिफ्रा गोमानानै थाङा। जोङो दिनै दुखु मोनदों, मालाबा समाव जों बुंनो गोसो जायो जोङो अरुणाचल सिमायाव थानाय मिटारसेल' गोजान जोंनि माने बाउन्डारिया, बे लामाजों जों थांलाय फैलाय खालामो आरो जोंनि जायथु माने गामिफ्राबो दिनै गुगोल मेपाव अरुणाचलावनो दङ। जों अरुणाचलजों थांनोसै जों अरुणाचलनि बाखिन्दार जानोसै, जों बेबायदि मालाबा समाव जोङो दुखु फोरमायो आरो जों गोसोबो जायो मालाबा। खिन्थु जाति हिसाबै जोङो जातिनि थाखायनो जों गावखौ सेक्रिफाइस खालामबोबाय। दिनै गोबां जोङो सुबिदा मोननो गोनां दंब्लाबो सुबिदाफोरनिफ्राय जोङो दिनै बन्सित जाबोबाय। आंनि जिबनावथ' आङो साख्रिबो मोनदों, नाथाय बर' आन्दलननि थाखाय आङो साख्रिबो मावनो हायाखै, जेबो मावनो हायाखै। जातिनि थाखाय दिनै जिउ बाउसोमबोदों, खिन्थु दिनै जोङो जेबो गैया, जों दिनै जिर'। आरो दिनै बे जोंनि इसिबांनाखि जिउ बाउसोमबोनायनि फिथाइखौ जाहाथे जोंनि सारा बर' एरियायाव जि बिटिआरआव दा लास्ट मोनसे सुक्ति जादों बे सुक्तियाव हाबोब्ला जों गोजोनगौमोन। जों जेखि मोनाब्लाबो अब्लाबो खिन्थु जों बेखौ मोनैनि थाखाय जों दासिमबो दुखुआव दङ आरो जोङो एसे खुद्रिनायबो जोङो थायो। मालाबा समाव जोङो जोंनि बर'नि लिडारफोरनि सायावबो जोङो दुखु मोनो, सोंखारिनो गोसो जायो। नाथाय मोनसे संगठनाव थाबोनाय हिसाबै, संगठननि सासे मावथि हिसाबै संगठननि लिडारफोरखौ आं गुबुनफोरबायदि एसे गाज्रि भाषाफोरजोंबो रायनो गोसो जाया। खिन्थु आङो बेखौनो खावलायदों नोंथांमोना जिखि मावा मानो, जिखियाव थाया मानो, जायखिया गासैखौबो फुलफिल जोबथारनांगौ होननानै आंनिफ्राय डिमान्ड। आरो बेबायदि खालामोब्ला खिन्थु जोंनि बर' जातिया सेरखाय बेरखाय जालांनायाव दङ, गावजों गाव एना एनि जालांनायाव दङ। दा गोबां जोंनि गहपुर हालामाव
बिटिआरखौ लानानै गावजों गाव गोबां दाङाबाजि जाबोबाय सोरबाबा बिटिआर नाङा सोरबाबा बिटिआर नांगौ सोरबा बिटिआर नाङिनि थाखाय बिनि न'आव हांगामा खालामहैलायलायनाय बेबायदि गोबां जाबोदों आरो बेखौ जोङो जे गहपुरनि सानसुमैगिरि बायदि जानानै मेडिकेलाव जों थानानै जोङो बुजायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे समाव दाङाबाजि जादोंब्लाबो जों गोरोबलायनानै जों दिनै एखेलगे खामानिखौ मावफिनगासिनो दङ बुजायलायनानै जोङो दंगासिनो दं जाहाथे बे घटनाया जोंनि हालामाव जाहाथे बारे बारे जाबाय थाया बेनि थाखाय आङो बर'नि गासैबो सुक्ति सायखर खालामग्रा लिडार बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे बे प्रब्लेमखौ जोंनि गेजेराव बारे बारे खालामबाय थाया होननानै आं खावलायदों। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरुमावबो खुंफुंजानाय मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बायगिरिफोरनो 2,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।